मैना नों आंनि उनखौ नोंखौ आं मोजां मोनो मैना नों मानो फोथाया मोजां मोननाया बिनानै मोननाय जिराद नङा आं दिनैखौ थैया बिदिब्ला आं थैगोन मैना हिनजाव सासेनि थाखाय थैनो हायोबा थैदो नों मानो फोथाया मैना नों मानो फोथाया नोंनि थाखाय आं बिमा गंगानो आंनि थैखौ होगोन मैना मैखोम नों मानो बिदि मैखोम नों मानो बिदि I love you मैखोम I love you मैना I love you I love you मैना न'आव गाबफ्लांबाय मा जायामोन दालाय मा जाखो बुंदो मैना नोंनि सिगाङाव आंहा फंसे बाथ्रा फोरमायनांगौ दंमोन नाथाय आं दिनैसिम फोरमायनो हायाखै मा बाथ्रा बेलाय मोसाथां आंखौ नुब्लानो बाथ्रा गोमालायनाय आं फोरमायनानै फिननाय होगोन ना होआ मैना मा गोरदों गोलैदों आंहा नोंनो फिननाय होनो बुंमोन ना नोंनो फिननाय होगोन ना होआ खोथादि मोना नोंनाव बिबोलाबो सिरि सिरि थायो मानो गंस्रिनानै बुंना खुगा बेखेवनानै नों बुं नामा नों मेगननि नोजोरा आंनि मिथिया नामा नोंखौ मोजां मोननायनि नोंखौ अनसायनायनि नोंखौ मोजां मोननायनि नोंखौ अनसायनायनि खोथादि मोना नोंनाव बिबोलाबो सिरि सिरि थायो मानो गंस्रिनानै बुंना खुगा बेखेवनानै
नंगौ दाथासै नों आंनि हानजोर फानदो दाथासै नों आंनि गोसोखौ हांमा दासुर होसै नों गोसोआव दुखु दाहोसै खोथादि मोना नोंनाव बिबोलाबो सिरि सिरि थायो मानो गंस्रिनानै बुंना बुंना खुगा बेखेवनानै नोंबो Aduh, tinggal sekolah pernah saya nih. Boleh, angin anak gumul. दाख्लैनि लामाया जोबथाखैबा जौ आरो जुवा गेलेनानैसो गासिबो गारजोबलाबाय होनब्ला नङानिखौ आं जौ आरो जुवाखौनो गारजोबथारबाय गारदों मालाय माथो दाख्लैसो मानसिफोरा आंनो खिन्थानालाय जौ दखानाव बुथुवाजों जुवा गेलेनानै 5,000 थैनाया आंनि बिखानि दैखौ दै खालामनानै खामायनाय थाखाय दै नङालै खुज्रागै apa yang boleh aku jadi? Bukan boleh. Aduh, aduh. Gue yang kau udah bisa udah lama. Kau sudah udah gue yang kau udah lama. Hamalai, hama, khudra, hama. Nengni akola mojamanla. Mani ini tinggal aku leh, nengbo tadi me thangna doangla, dah lagi hekar asiku menengah. Aku ni leh, gue aku ni, ayah mesti dikalahkan. Mereka yang malah dia cakap saya main gue. Hamalai, lagi hama. Jauh aku kita hama lengna hama. Jauh aku masuk gile gaya. Dia agar masuk sudah kaya. Nanti karena haba boleh ada sudah. Aduh, jigun dah kalah. Yang
नोंल' मानसि मोजां दा बै मोनायाव रां दङ थांनानै लांथार खिन्थु मिथिखा दिनैनिफ्राय जुदि रांखौ जौ गारोब्ला आंनि न' नहा जायगा गैया जौआबो गैला जोब्बाय मा जाखो बे खुजा खुरियालाय बाथिजों गोसोलायनानै लांखारलायनानै गैया साराय 9 बिगाल' हाबाय आं देग्लाय बरसायाखै बे खुजा खुरिया मा जाहैखोब्रा साला बिगुमैनाव रां लायो थांनाया मोनखोआ मोनदिया हाब हागौजोब्बायसो नामा नोंसोरलाय जौनि दखानाव जौनिलाय मा आंखाल नोंखौनो नेबाय थाखादोंमोन जिराय ओइ हालमाजो रथ' मा जालायखोब्रा रथ' गोदो खाजबो दंना गैया बोरो माथो खाजबो गैया बोरो नोंनि मोनायावलाय मा दं माथो बावसो दंलाय खाजियालाय अमा खाजिसोलै आं ओंखामजोंसो जानो लादोंमोन गाज्रि अबस्था हा दिनै जायोब्रा मालाय आदाया न'आवसो बेसे फिसा मोखां नायलाय न'आव जानो लाबोदों हाब खनफिनदोलै आफा आं न'आव ओंखामजों जानोसो लादोंमोन हरफिनदोलै आफा हरफिनदो ओंखामजों जानोसो लादोंमोन हाब मा जायोब्रा नोंसोरलाय दावराव दावसि खोनासंसो हाथारलांलायलां नोंसोरखौ थाबथांनाय सिलानि आसुगुरनिफ्राय गफिनगोन होननानै दाउसा फिसाखौ होसोफिनब्लासो नोंसोर मोनफिनगोन थांदों नोंसोर गाज्रि अबस्था हाब बे फुजायनाया खला बिराद गाज्रि जाथारबायब्रा ओइ हालमाजि रायजोनि खिसोलाग्रा साला बान्दा सिलारा दाउ खावदों मावजिखौ बुंला जागोन नामाब्रा हा एकदम बिदिसो नोंनोलै जब सुग्रा फायथ' बुद्धिया नोंनिनो लाखि बे आंखौ बिदिसो बुंबावदोंसो साला मावा दाङा बिगुमैनिफ्राय थाखा थगाय मोनजायोथ' बोरोलाय नोंनि बिगुमै जामानिफ्राय दखान होनो होननानै थाखा थगायना लाबोनाया थांदोल' नोङो फैनाय दे ना पुलिस हमबा जाबाय माबा थाबैनो ओंखारदो हाजारवालाय बहा थांदोंनो न'आव थांदों दा बेलासियाव फैगोन नै माथो खालामबावनो न'खराव फिजानि खामानिफोर दं खोमा आफा न'खराव बिमा लेंहरदोंनो थाबैबो जानो हागौहाय थाबै ओंखारदो बाराद्राय हासार मोनब्ला आबादा गाज्रि जायोलै गुमै नों मानो नोजोर लायाखै आं जेबो रायलायाखैलै स्ट्रिट जादों खियाथ' उदै सिगाव मोनामालै खिखांब्लासो मोनाम दानिफ्रायनो गोजानाव खिनो सानो बै जायगा नागिरखायाब्ला गुमैना बाराद्रायलै अननायफ्रानो खमायबाबो जालायलाङाहाय ओरै थांहां ओरै फैहां न'फ्रावबो रावबो गैया जाबाय आइ आं दिनै कलेजनिफ्राय एसे गोबाव जाबोगोन होनबानोथ' मालायफोरबायदि फांफुं खालामबाय था फिफा गैयि न'खराव दाहोना रासि बेंनांगौआ होजों थांबाय था
न'आ इदिनो ल' लोगोफोरजों बेरायनो थांफागोन आं हानायमानि थाब फैफिननो नाजागोन बिमा रान्दिया नोंखौ मागोना दुखु खस्थ' खालामनानै खाङाखै हले मालायफोरबायदि फांफुं दाजाखा दे आयै नायद' मेब्ला बिदिनो जालै बेराजों फैसानांगोन नोङो मेब्ला ओइनो हाबा हले खोथाया गाज्रि जागोनलै ए लोगोआ थांनो खाथियाव खाथियाव आंबो थांनांगौथ' आंबो थांमारसै सोलाबोना जोंहा अनलाजों नाजोंसो खुमा दंजोबो आया मैना न'आव मोनसे जिनिस बावबायसो लोगोनि नों थांगोबा थांगोदे आं दा थांसै दे बिदिबालाय बे मेब्ला सासे नों मा गिदिंलाव नोंसोरलाय जाजोब्बाय मैनाया नोंखौ बै गौरां दैसा सेराव बिफां सायायाव समबारखालि मैना नेनो थिनदों समबार दिनैबा मा बारा दिनैसो शुक्रबार सनिर बे साननै दंबावोलै गेजेराव नैबे साननैखौ मा खालामनो साननांगौ अके मैखोम मा मैना समबाराव आफाया बोसोरफ्रोमबो गाव बेरायहैग्रा जायगायाव आंखौ लांफानो नागिरदों नोंबो थांफादो ना